खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। आसा खालामनाय मिजिंफोरा जाफुंनो हागौ, गोसोखौ मोजां मोनगोन। वृष राशि, हरखाबैनो माबा मोनसे जानो हागौ, सांग्रांथि थानांगोन। मिथुन राशि, नोंथाङा खैफोद गोनां थासारिजों भुगिनांनो हागौ, जेब्लायबो थाल लानांगोन। कर्कट राशि, न'खराव गोजोन थासारि फैगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। सिंह राशि, बेराम आजारजों भुगिनानै दंब्ला सावस्रिया मोजाङाव फैगोन। कन्या राशि, माबा जाहोननि थाखाय आंगोजों गावस्रालायनो हागौ, दुखुनि सान। तुला राशि, न'खराव गोजोन थासारि सोमजिगोन, खुसिनि सान। वृश्चिक राशि, जिउआरि राहायाव मदद मोनगोन, बिबाना बांगोन। धनु राशि, गोरोन्थि हाबा मावनानै गिखांनाय सोमजिगोन, सांग्राङै थानांगोन। मकर राशि, अन्थोब महरै सोरनिफ्रायबा मुवा मोननो हागौ, मोजां सान। कुम्भ राशि, माबा बाथ्राखौ लाना सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। आरो मीन राशि, गुबुनखौ हेफाजाब होना गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।